बे समाव बोथोरखौ लानानै नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब। दुर्गा फुजानि साखाथिनि समाव रायजोआव गोबां बिदुंनि दुंखावनाय। दासान्दि रायजो नाङैनो बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांदों। रायजो नाङैनो दासान्दि 32निफ्राय 35 डिग्री सेल्सियासनि दुंथाइखौ मोनगासिनो दङ। सोरांनाय लोगो लोगो बिदुंनि दुंखावनायखौ दासान्दि नुनो मोनो। रायजोनि गोबां बाहागोफ्राव गोबां बिदुंनि दुंखावनाय। सेप्तेम्बर दाननि गोबां सानफोरावनो गोबां बिदुंनि दुंखावनायजों सुबुंफ्रा हालाय हाफाय जानांदों। गुवाहाटीआव दिनै 35 डिग्री सेल्सियास दुंथाइखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझारावबो दिनै 34 डिग्री सेल्सियासनि दुंथाइखौ नुनो मोन्दों। बे समाव बोथोरखौ लानानै नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब। दुर्गा फुजानि साखाथिनि समाव रायजोआव गोबां बिदुंनि दुंखावनाय। दासान्दि रायजो नाङैनो बिदुंनि दुंखावनायजों भुगिनांदों। रायजो नाङैनो दासान्दि 32निफ्राय 35 डिग्री सेल्सियासनि दुंथाइखौ मोनगासिनो दङ। सोरांनाय लोगो लोगो बिदुंनि दुंखावनायखौ दासान्दि नुनो मोनो। रायजोनि गोबां बाहागोफ्राव गोबां बिदुंनि दुंखावनाय। सेप्तेम्बर दाननि गोबां सानफोरावनो गोबां बिदुंनि दुंखावनायजों सुबुंफ्रा हालाय हाफाय जानांदों। गुवाहाटीआव दिनै 35 डिग्री सेल्सियास दुंथाइखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझारावबो दिनै 34 डिग्री सेल्सियासनि दुंथाइखौ नुनो मोन्दों।